बारदै सिख्ला हा हा केसेटनिया माबायदि हा मानि दय मोसा माबायदि बुंनांगौ हा खुगाजों ना आखाइजों हा हा माने दावहारु फोथाराव गाबोन फुटबल जागायजेनगोन नालाय ओंखायनो बावहाय मोसानाय मुसुरनायबो दं आरोखि ना हा मुसुरनाय आलासि बरायनाय गासैबो दङ ओंखायनो दतमानि मोसाखावरिफोरखौ एसे नायनि होदों बायदेमलाय सुदेमलाय मोसानानै आहा हा होनलायनाय हा हा जायाखै होमबा बुंदो दे थाबनो मा बुंदो मेथाइआबो नै बुंदो होनगासिनो दं बिदि आरोखि गेटनि ना मानि बियो गेटआव दा बबेनि बै साइडआव होजोबगोन आरोखि गाबोननि थाखाय गाबोन प्रग्रामनि थाखाय ना मेन गेटआ नैबे आरोखि ना बानायथ'नाय कमप्लिट दोनथ'नाय जायाखै दा खयथासोआव होगोन बे गेटखौ दान्दिसे थानानैनो ओमफ्राय बेफोर बै लामायाव हैसिगोन आच्छा बेफोरबायदिनो मेन गेटआ कमप्लिट जाजोबाखै दा मोनाहालागै कमप्लिट जाहैगोन उल्था जादों बानायनाया ओरै दिखोनानै नैबे दं मोसाखावरिफोरनि बेफोरो गाबोन बिसोरखौ मोसाखावनाय नुसिगोन आरोखि मेथाइ नामा मा नाम आंनि माबायदि बुंनांगौ खुगाजों बुंनांगौ ना गोसोजों बुंनांगौ मिथिला खुगाजोंसो बुंनांगौ दा ने नाय बेफोरबायदि गासिबो मोसाजोबगोन गाबोन बिसोरो जोंनि 27थि खेब दावहारु मुंख्लं ट्रफिया गाबोन थिग सानजौफुनि 1 बाजिनाय लोगो लोगो आराम्भ जागोन बेनि सिगां जोंहा माखासे हारिमु दिन्थिफुंनाय दङ बे हारिमु दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन जोंनि दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा बिथांमोनहा बर' हारिनि बायदि मैया हारिमुआरि मोसानाय दामनाय देनायजों दिन्थिफुंगोन बेनिखायनो जों मिजिंथियो बे हारिमु दिन्थिफुंनाया खोब नायगिरिफोरनि गोसोखौ बोनो हागोन आरो रंजाखांहोनो हागोन गाबोन माखौ मोसागोन सोर बारदै सिख्ला हा केसेटनिया माबायदि हा मानि दय मोसा माबायदि बुंनांगौ हा खुगाजों ना आखाइजों हा गाबोननि थाखाय रेडिखा नोंसोरो गासैबो दा लाजिजोब्बाय दे मानसिफ्रानो ओरैबायदि माखासे खारजोब्बाय बायजोंहाय गाबोन देलायब्लासो बिराद मोजां नुसिगोन बिसोरखौ दाथ' मानसिफोरखौ दादुरिफोर बायदिल' नुजोबथारखाबाय बर' फिसा नङा होमबा बर'नि फिसा हंला हंलि गोजाथार नै गासैबो गन्थंफ्रा खान्दिजोबथार बर'नि फिसा नालाय नै